Baik लोगोफोर दिनै मोनसे ब्लग फिसा बानायलायबाय खोथिया फुनायसो सान्दुं गोसायाव जिग'नो साराखौ दैज्लांनि खामानि दिनै फार्स्ट खोथिया फुबाय दिनैनो होजेनबाय सान्दुङा ओरैबायदि सान्दुं सोमहाबलायनायखा खाफाल जोंलायनाय नायदो नै लोगोफोर खाफालानो जोंलायलायखायो आंना साथाबो लायाखै आङो गोदोलाय बोरैथो सान्दुङावनो खाथियोमोनब्रा ओंखायनो होहाबबाय नै सान्दुङावनो आंबो साथा गैया मुं गैयानो नायलांदो हालायलायनोसैसो लोगोफोर एखेबारे सान्दुङाव होहाबबाय खासिया जावैनो फुदों खनजिथाब्रा खनजिथा देरेनजों खनजिथाजों जानाय बायदि सोरबा हिनजावखौ लानानै ड्रेस बानायहैबा जाबाय थायोना नोङो भाइराल जालायनाय बिदि खोथिया फुबाय सान्दुं गोसायाव सान्दुङावबो एसे खाथिनांगौलै बेमार आजारफ्रा खारो एसे बांद्राय आराम जाबा बेमारफ्रा थाब जायो नङै बाङै बखिलाबायनानै मोनजागासिनो माथो बै बिसिनि बखिनाया भिउस जानायनिसो बखियोलै भिउस मोननायनिसो है बखियालै खनजिथा गैयाना जाम्बा बेजों थांदो सान्दुं अखा खाथियाबा बेमार जायो मानसिया मालाय मादैयाबा मोदोमसोनोलै मोदोम मालाय मोदोम बसुमतारिनो मोदोमा बेसे नायनो बिसिनिल' मबाइलाव दासान्दि ओंखायनो नायथारला आङो खामानियाव बेस्थ' थाथारनोसै दानि गथ'फोरखौ फोरोंदोंसो बिसोर लोगोफोर नै सान्दुङाव जिग' होहाबबाय सोमथाबलायनाय दिनै फार्स्ट खोथिया फुबाय दिनैनो एकदम सान्दुं सोमथाबलायनाय आरो दानो गायहैबावनांगौसो खासिया जावैहैनांगौ आरो दुब्लियाव मालाय दैया खम गुदुंले दा माबाया हाया खामथाबलायनाय होहैनोसै दा गायनाया नायलांबाय था लोगोफोर हानायखिनिखौ होबाय थागोन मालाय भिउस मोननायनिसो माबायोलै नांलायफ्लायो बिसिबां नायनो सानफ्रामबो मबाइल खुलिबानो खनजिथा दैदेन ओमफ्राय मा नाम मोनलाय सासे मोदोमनोलाय मोदोम दैदेना होनदों दहाय मोदोम बसुमतारी मैदेमखौनो मोदोम बसुमतारी होनो जाद्रायाखैना मोदोमनाबो थारमानि खनजिथाया जि स्टाइल नालाय मालाय गुफुर गावदांजां जेंग्रें नालाय मोदोमजों माबाजों दैदेनजों बेजोंसो दा दावराव जानाया सिख'लायगासिनो सानैजों ए मोदोमजों दैदेनजों ओमफ्राय नानिखा गोनां होननानै बखिफ्लाबायब्रा बे सानैजों दा दावहा नांगासिनो ओमफ्राय लोगोफोर बुरैया मा होनदों मबाइलाव भाइराल जाग्राफोरखौ मबाइल बोखावबानो बेखौनो नुयो नालाय ओंखायनो होबाय नायो मा नायो गावसोरसो खोनासंबाय थानांगौ खोमा नायबाय थानांगौ खोमा गावसोरसो मा होनदों नै खोनायाखै बेसे नायबावनो एखमबा गावसिनि बिसि फिसाय नांलायनायखौबो होयो एखमबा सोरजोंबा नांलायनायखौबो होयो मा होनबावनो मोजांखौ होबाल उन्दैफ्रा थारमानि गियान लानायनि मोजां सिखा लानायनि मा नहाखौ होयो नोंसोरलाय खोनायालै नोंनि एफा गोजानाव बुंनायखौ मबाइलाव खोनाहैया लोगोफोर बुरैया मा होनदों माबा दैदेननो मोदोमनो खोनासंदो बुरैया मा होनना रागा जोंदों जा बिसोरबायदि मोनजायाहाय जानला मोनला बखिफ्लाबाय थानानै दावराव जाफ्लाबाय थानानै गारफारा मुगै सुगै एथिं देखायबाय थानानै जोंहा मोनजायाहाय होनो नालाय होनो मोजांखौ होबाल दानि फिसाफ्रा मोजां जालांनायनि गियान लालांनायनि
मा गाज्रिनिफ्राय गाज्रिसो सोलोंनायनिसो खालामो बे गावसिना न'खराव नांलायनायखौ सिन्थाय गोसोलै दाना मानसिफ्रा मबाइलाव नोंसिनि नांलायनाय खमलायनायखौ मबाइल खेवबानो उन्दै उनला नायथारनांगौ नामा होनो नालाय होनो एसे मोजांखौ होना मुगै सुगै उन्दैबो नुनाय गिदिरबो नुनाय नहा नहानै नंखायना नंगौ जाखो दैदेननो मोदोमनो खनजिथानो हाबाब फेसबुकाव नाय फेसबुकावबो बेनो साथामजों मालाय बेनो खोथा थाखोलायनानै रायज्लायखानायसो बिसोरो भिउस मोननायनिसो खोमालै साथामजों मालाय दा थाखा हाबनायनि हौवाया गैला नालाय दा सानैजों सिख'लायबाय था लान्जायखौ मोनो ना खिबुखौ मोनो सोरहा माखौ मोनो नासं लोगोफोर हनै बुरैया मा रागा जोंगासिनो मबाइल नायबानो नुयो नालाय रागा जोङाबा माथो फिसा नायगोन फिसौ नायगोन गावसिनि नांलायनाय खमलायनायखौ जा नायबाय थानांगौ हा नांलाय नालाय नांलायबाल ओरैनो मा मबाइलाव होलायलायनानै नांलायनो बेलाय हारा फारालाय मुगै सुगैलाय फोरोंनायसो जाबाय नोंसिना दानि गथ'फोरखौ दानि हाबा जास्लेंनायफोरखौ जानला मोनला बखियो खोथिया फुनायाव नै दा दसे जिरायनायाव नायलायबाय आरो दाबो बेखौनो नुलायबाय दैदेननो मोदोमनो खनजिथानो हाबाब सोर रागा जोङो जानोब्रा बेखायनो रागा जोंदों बुरैया हनै बानायनानै जानो मोजां रिल्स बानायनानै जाना मा नहा गाव न'खरनि गथ'ना जानाय न'खरनि माबा जालायनाय बेखौलाय मानो खिन्थानांगौ मबाइलावलाय उन्दै गिदिर गासिबो नायजोबनाय नुजोबनाय नायलांबाय थादो लोगोफोर गायनायखौबो दा होलांबावगोन नुखाबाय दा नुगासिनो सान्दुं गोसायाव जिग' सान्दुङाव जिरायना मबाइल नायबाबो बिदिनो भाइरेल जानाय मा जानाय रागा जोङो ओंखायनो नै लोगोफोर दाना दुब्लियाव लांनांसिगौलाय दुब्लियाव लांनांगौ गायहैनांगौ फुनायावनो बिखुं लामना होनांखालायबाय आरो दा गायनायावबोथ' बिखुं लामखानांसिगोनलाय लोगोफोर बोरमा मोसौ अमा थैलायनाय गरमाव आयै गरमबाबो गरम होननांगौ थान्दा होननांगौ जाहैबाय मावनायनि थाखाय ना माब्रै लोगोफोर लांनोसै नै दुब्लियाव बस्थायाव सोनानै बानलांनोसै बाङासिङा गारियाव थिखोनानै दा हजोंहाय बानहैनोसै लोगोफोर नै मोनालायनाय गायनांबाय सानावबो सान्दुंनि थाखाय हाया नै मोनानानैसो गायफैनांबाय नै एथ'ग्राब सान्दुं आयु बिखुं बेलामसै बायदि मोनलायनाय दासो गायनानै थांबाय ओरै लेवसिया फोबाय नै बैयाव खोथिया फोबाय ओरै खासिया गायबाय नै ओमफ्राय दैबोथ' सोनानै दोनाखिसै दा अखायासो हागोन ना मागोन बुजिनो मोनला अखा हायाबाथ' जेबो नंला लोगोफोर नै दुब्लिनिफ्रायसो बेसेबां समायना नुयो बोथोरखौ दिनखौ देवहानो बेसेबां साइज नुयो भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै नै मोजां नुबाय दा लोगोफोर नै थांसै नै मोनालायबायसो आंना बाङासिनियाबो लाइट गैया गारिया थांसैलाय बुरैया दहाय आवगायाव मा बुंखो मा माखो मा होनो भाइरेल जानायफोरखौ जि बखिलाबायबाय लोगोफोर सोरबा गाज्रि मोनोबा मोनदोलै लोगोफोर आं हले बुङाखै खिन्थु बुरैसो बुंदों सोर मा सानदो बुजिनो मोनला बुरैया बे सामफ्रामबो बिसिनिल' नुयो होननानै रागा जोंदों मावनानै मेंनानै दसे जिरायबाय मबाइल नायनोसां होनबाय नायबाय निउस नायनो होननाया बिसिनिखौ नुबाय दाना हाब आरो गोदानबाव होननानै रागा जोंबाय आरोखि नै बेखौ लादों आं नै लोगोफोर खासिया जावैनायनि बिजौ हास'नायखौ
दाउआ जायोना जोंना बेखायनो दाउनो लांफिनसै आरोखि बस्थायाव सोना लाबाय नै लोगोफोर थांसै लामा गोजान ना थाबायलांनांगौ बेसेबा गोजान दुब्लि गेजेरलै लोगोफोर हायानो मालाय गायबाथाय गायलाबायनांगौ हाखु दाखु जायो ओंखायनो नै एकदम दै गैयाबाबो हाखु दाखु जानला मोनला एवलाबाय होनानै माबा फोनांबाय लोगोफोर नै दै खासिया जाबाय नै दिनै फार्स्ट दुब्लिनि खामानिखौ मावजेनबाय दिनैनो बिगुर बेलाबलायनायनि सान्दुङाव मावनांबाय लोगोफोर एकदम आंखौथ' दहाय जिबौ दारास बायदि जोंलायनाय नुखादों दा लोगोफोर नायना मा सानो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो दिनैनि दुब्लि एन्ट्रि खालामजेननाय सान्दुङाव खाथि नांनायफोरखौ दिनै नायजोबलांदो लोगोफोर आरोथ' दिनैथ' फार्स्टसो जाथ्रासो जोब्बायबो जेन'बा आरो फैगौ 1 मासनि उनावथ' आरो सान्दुं ना अखा ना मा ना बार जेबो मिथिलायै गायनांगौ फुनांगौ जानोसैलाय लोगोफोर हालुवाफोरनि खामानि माथो होनबावनो आथिं दिगुन जाफबलायोमोन गोदोबो मालायनाव दाहोना थाबा बालायलायोमोन दैज्लांखौ माला बारग'लाङोब्रा नंलायोमोन आं दाबो आरो नै गावनि संसारावबो बेबायदिनो मावफैनांबाय लोगोफोर माथो खालामनो मावनानै जायाबाबो जाया हालुवानि खामानिखौ मावनायाथ' बयबो मावो अफिसारफ्राबो अफिसारनि खामानिखौ मावो बिसोरबो बायो खाथिनो खिन्थु जोंहाबो जोंनि हालुवानि खामानिखौ खाथिनो बायो जों सानो हालुवाफोरनि खामानिखौ गाज्रि अफिसारफोरनि खामानिया मोजां खिन्थु बेबो नङा आरोखि अफिसारफोरनाबो बे फावथन लेख्रुब लेख्राब अफिसाव सानफ्रामबो थांनाय बानाय फैयो बिसोरबो जेरै जों हालुवाफ्रा खेथियाव मावनो बायो बेबायदि आरोखि नंगौना नङा लोगोफोर नंगौ दा भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो लोगोफोर चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ बाय।